हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बेग हेबनायजों लोगोसेनो बरायहरनाय थालायबाय आरोना गोदान ब्लगावहाय। आङो ब्लग लाबोयैया बिराद गोबावसैमोन, ओमफ्राय दिनैहाय आङो बे बेग हेबनायजोंनो लोगोसे ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै होननानै स्टार्ट खालामबाय। दायो दिनै सानसेनि दिना मा मा थांगोन, नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना। आङो दिनै सानसेयाव मा मा खालामगोन, ओमफ्राय बिराद गोबावसैमोन नोंथांमोनजों लोगो मोनैयाबो, ओमफ्राय बेखायनो दिनैहाय ब्लग खालामबाय। दायो नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। थदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। गाइस, नोंथांमोननोबो सोरनोबाफोर बेबायदि बेगखौ नांगौ जायोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय, आं हेबनानै हरगोन आरो। ओमफ्रायो नै हेबै हेबै हेबनानै बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय। ओमफ्रायो ओंखाम संग्रायाव मा दं मा गैया नागिरनानै नै दायो पपकर्न मोनबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो एवनानै जानोसै, बारै नायबाय थादो। ओमफ्राय दसे खोबहाबनानै दोनबाय आङो। स' फाइनालि नै मोनबाय, मोनजामारसिगोन आरोना। माने आङो फुङावनो हेबदोंमोन नालाय, बेनि थाखायनो जेबो जायाखैमोन। ओमफ्राय ओंखाम उखैनाय मोननानै बेखौनो दायो एसे जानानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बिनि उनाव मा मा खालामबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोङो दायो मा होनो, ओरै जोंनिखै अखा हाबाय थादोंना, ओमफ्राय दै देरदों आरोना, बेयाव नायनोबो हागौ जोङो, ना हमनोबो हागौ दिनैहाय। नोंथांमोननि गेजेरावबो देखायलांगोन आरोना, ना हमनाय जायो ना जाया। ओमफ्राय जुदि नाखौ हमारोब्ला मोनगोन ना मोना नायलांबाय थादो। नै दायो पपकर्न एरि जाखांनानैहाय आङो बे खाथियाव थानाय लोगोफोरनियाव बेरायनो फैदोंमोन आरोना, रुमाव ओरैनो थाबाय थानो बानायखाय। ओमफ्राय फैनानै नै दा मा खामानि मोनफैखो नायदो लोगोफोर, मालपुवा जानोनो आरोना बिसोरो। ओमफ्राय मालपुवा एवनो होबाय आंखौ। ओमफ्राय नै जाहोलां एवहोलां जाहोलां एवहोलां नायनो हागोन आरोना मा रखम आरोखि। ओमफ्रायो नैबे आब'नि फिसाला फिसाजो आरो, ओमफ्राय नायनो हागोन नै जोंनि दुस्थ'खौहाय। ओमफ्राय फिसा फिसा एकदम थाइनै थाइनैनि एवदों आरोना, राननो थोनाय बायदि। मानसिफ्रा माने बेयावहाय बुरजा दङ। ओमफ्राय जोङो मालपुवा एवनानैहाय ज' साहा लोंनोसै। स' फाइनालि लोगोफोर नै मालपुवा जाखांनानै जोङो दैबानाखौ नायनो फैमारबाय। मानो दै गैयामोनबाथाय जोङो थास' मैगं खानो होननानै फैदोंमोन आरोना। ओमफ्राय नै मानसिफ्रा बिराद ना सागासिनो, लाङि सागासिनो आरोना। ओमफ्राय नांमारदोंबो बेयाव फिसा फिसा, माने बारा मोजां सिनायाखै आरोना, फिथिख्रि फिसा फिसा नांनानै दङ बेयावहाय। सेस ओरैजाय न' गोजा, ओमफ्राय दुब्लि बारिबो ना, ओमफ्राय दलहा दै लोमो आरोना बिरादनो। ओमफ्राय नै जोङो थास' मैगंखौ जोङो जा मोनो खानानै लाबोबाय आरोना, फिसा फिसा मुथासेसो जागोन। लोगोफोर दायो नै आङो दहाय बेग हेबनायखौ फिनिस खालामथारनोसै आरो। दहायो फिनिस खालामबाय, माने दा आखाइल' नांसिगौ आरो। ओमफ्राय दा आखाइखौनो हेबगासिनो, माने दहाय सानावनो हागौमोन। सानावहाय दहायो दसे बेरायबाय, नोंथांमोना नुखाबाय आंखौ अबाव अबाव थांदों, बेनि थाखायनो फोजोबनो हायाखैमोन। ओमफ्राय दायो बेखौ फिनिस खालामनानैसो उन्दुगोन आरोना, मानो होनोब्ला बेखौहाय गाबोन सोरांनाय लोगो लोगोनो सासे मानसिनो हरफानांगौ आरो, अर्डार होनाय दङ, बेनि थाखायनो आङो बेखौ मा होनो फोजोबनानैसो उन्दुगोन। ओमफ्राय आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायदोंबाथाय thank you so माच, आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था आरोना। ओमफ्राय लोगोफोर दायो मोनाबायबो, नोंथांमोनाबो उन्दुदो, गुड नाइट। नोंथांमोना फुङाव नायदोंबाथाय गुड मर्निं, ओमफ्राय हराव नायदोंबाथाय गुड नाइट आरोना गासैखौबो।